खुलुमबाय। दिनै 16 नभेम्बर, बर' थुनलाइ आफादनि गायसनथाइ सान एबा बर' थुनलाइ सान। 1952 इं मायथाइनि 16 नभेम्बराव बर' थुनलाइ आफादा जोनोम मोन्दोंमोन। जोनोम जाजेननायनिफ्राय लानानै बर' माहारिनि हाबा मावबोनानै देग्लाय बर' थुनलाइ आफादा 73थि बोसोराव आगान होबाय। बर' थुनलाइ आफादनि बे 73थि गायसनथाइ सान एबा बर' थुनलाइ सानखौ दिनै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै फालिदों। दिनै आरो गाबोन साननैनि हाबाफारिजों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव खुंनाय बर' थुनलाइ सान फालिथायजों लोगोसे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि बर' फरायसा थुनलाइयारि गौथुमनि 26थि बोसोरसालिया जथुम्माखौबो लोगोसेयै बायदि बायदि आयदाखौ लानानै खुंफुंनाय जादों। हाबाफारि बायदियै दिनै फुंबिलियाव बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारिया। लोगोसे मुलुगसोलोंसालिनि फिरफिलाखौ बिरहोयो भाइस चेन्सेलर प्रफेसार बाबुलाल आहूजाया। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारिजों लोगोसे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि बर' फरायसा थुनलाइयारि गौथुमनि आफादगिरि बुबुल बर'आ हाबाफारिनि लोब्बाया मा फोरमायथिदों, आबुङै नोंथांमोनहा नायनानै लादो। गिबियावनो नोंथांमोननिसिम जोंनि नैबे जों जे फालिदों बर' थुनलाइ सान बा बर' साहित्य सभानि मोनसे जोनोम सानखौ फालिनायाव नोंथांमोना जे फैनानै जोंनिसिम खस्थ' खालामनानैबो फैनानै नैबेखिनि खामानिखौ मावनो फैनाया मिडिया माबानि थाखाय बिराद गिदिर मोनसे खामानि आरो जोंनि थाखाय मोनसे बाख्नाय, नोंथांमोननि खामानिया मोनसे बाख्नायथाव जादों। बेनि थाखाय आङो गिबि गिबियावनो नोंथांमोननो आंनि गोसो सिंनिफ्राय साबायखर बावगोरबाय। औ, जोङो जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव नैबे दिनैनि दिनाव बर' थुनलाइ सान बा बर' साहित्य सभानि जोनोम सानखौ जोङो फालिनो आखायाव लादों। फालिनो आखायाव लादों माने अलरेडि नैबे फिरफिला दैखांनाय, बर' साहित्य सभानि फिरफिला, इउनिभारसिटियाव फालिदों हिसाबै इउनिभारसिटिनि फिरफिला आरो मोनसेया जाहैबाय जोंहा मोनसे बसलिस, बर' स्टुडेन्ट लिटारेरि ससाइटि दङ। बेनि मोनथाम फिरफिलाखौ उरायहोनायजों लोगोसे जोंनि दिनैनि प्रग्रामा आराम्भ जाबाय। आरो जोङो बेजों लोगोसे जोङो एफिलिटेड कलेजेस, गासिबो एफिलिटेड कलेजेस, बर' जायफ्रा बर' लिटारेरि ससाइटि दङ, जों बिसोरनिफ्राय माखासे रिप्रेजेन्टेटिभ बिहरदों। बिथांमोना फैगोन दिनै दा बेलासिहालागै। बिसोरो गावसोरनो फैनानै गावसोरनि रेजिस्ट्रेसन खालामफैनानै जोंनि नैबे बर' थुनलाइ सान फालिनायखौ फालिनायाव बिसोर हेफाजाब होफैगोन। मोजाङै मोजां फालिगोन। जोङो थांखिया जाहैबाय जोंना जोंनि बर' राव आरो थुनलाइखौ, जाय राव आरो थुनलाइयानो मोनसे जाथिखौ फोथांनानै दोनो आरो बेनि सिनायथिखौ बे राव आरो थुनलाइयानो होयो। दा नैबे बर' राव आरो थुनलाइखौ बोरैहाय जोङो बबे डिरेक्सनाव लांनो, बोरै जों बेखौ बोरै फेहेरनो, बोरै जों बेखौ जों गोजौनिफ्राय गोजौआव लांनो हागोन, नैबेखौ लानानैबो जों जोंनि गेजेराव सावरायलायनाय जागोन। गुबुन गुबुन कलेजनिफ्राय फैनाय माखासे रिप्रेजेन्टेटिभ, माखासे थान्दैफोरजों, जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि स्टुडेन्टफोरजों, थान्दैफोरजों जयैनो रायलायनायनि गेजेरजों माखासे खुब समाव माखासे डिसिसनाव फैनो हागोन जोङो, जाहाथे जोङो बबे मा लामाजों थाङोबा जोङो जोंनि राव आरो थुनलाइयाव माखासे कन्ट्रिबिउसन होनो हागोन। बे रोखोमनि आरो फारसेथिं जोंहा नैबे बसलिस, बेयो दिनै 26 बोसोराव आगान होबाय। 26 बोसोराव आगान होनाय लोगो लोगो जोंहा मोनसे नियमाव दङ सिलभार जुबिलि होननाय। सिलभार जुबिलिया नैबे बोसोराव जों फालिदों। बेनिबो मोनसे प्रग्राम दङ। बे प्रग्रामाव जोङो आगोलाव जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बसलिसाव जायफ्रा खामानि मावनानै बारग'लांबाय, गासिबो बिथांमोनखौबो जोङो लेंहरजोबनानै जयै नुजालायनायनि गेजेरजों, जयैनो सावरायनायनि गेजेरजों जोङो बोरै बबे डिरेक्सनजों आवगायलाङोबा जाथिनि राव आरो थुनलाइखौ आवगायहोनो हालांगोन, बेखौबो जोङो गुवारै सावरायनायनि गेजेरजों जोङो मोनसे आयदा लादों आरो सावरायनायनि गेजेरजों खामानि मावनायखौ जों आखायाव लागोन। आरो बे सावरायनायाव जोङो सासे बुंथिगिरि हिसाबै लेंहरदों आगोलनिनो इउनिभारसिटिनि रेजिस्ट्रार, रिटायार्ड रेजिस्ट्रार डक्टर शेखर ब्रह्म। बिथाङा फैगोन। बिथाङा फैनानै नैबे आगोलनि माखासे बारग'लांनाय माखासे मेम्बारफोरखौ लानानै आरो दिनैनि गुबुन गुबुन कलेजनिफ्राय नुजाफैनाय माखासे गासैबो थान्दैफोरखौ लानानै जयैनो सावरायनायनि गेजेरजों मोनसे मिटिंबो दङ जोंहा दिनै बेलासि फारसे। गासैबो थान्दैफोर सफैखाङोब्ला बिदिनो कय एकथा जोंहा माखासे माबा दंबावो आरो माखासे competition, literary competition, cultural competition, माने जाथिनि माखासे थैनाय थांनायनि माखासे माबाफोरखौ जेखौ लानानैसो जों आवगायलांनो हायो, बेफोरनि सायाव जोङो गोबां सावरायनायनि गेजेरजों नैबे फालिनायनि गेजेरजों जोङो कम्पिटिसननि थ्रुयै आवगायलांगोन आरो। बेफोरबो मोनफा मोनफा माबा जाजोबगोन आरो जोंनि नैबे। नोंथाङा सासे जे साननो बर' थुनलाइ आफादा दायो सोलिगासिनो दङ, बे बिजोङाव बर' थुनलाइ आफाद नाजानायाव जे जोङो मिडियामखौ बर' बिजोङा माबायदि रैखाथि दङ आरो नोंथांनि एबा गासै रावारिफ्रा बेवहाय कन्ट्रिबिउसन होनांगोन, बिहोमा होनांगोन। अब्लासो मा जागोन? जोंनि बर' राव थुनलाइया जौगानो खाबु मोनगोन। जे बर' थुनलाइ खालि थुनलाइ माने थुनलाइखौल' जों सिबिबाय थायोब्ला जानाय नङा। बे थुनलाइखौ जौगानो थाखाय जोंहा राङारि बिथिं। गिबिसिनथाराव आं सार बिथांमोन जाय बिथांमोनखौ आं रोजा रोजा आं साबायखर बावगोन। नोंथांमोना जोंनि गेजेराव फैबाय, फैनानै जोंनि बे हाबाफारिखौ मेहेर गोनांसिन जों खालामनायनि थाखाय आं गिबिसिनथाराव आं साबायखर बावगोन। नंगौ, दिनै जों मिन्थियो, दिनै बड' जे साहित्य सभा, थामहिनबा बर' थुनलाइनि दिनै जोनोम सान। दा बे जोनोम सानजों लोगोसे जोङो लोब्बा लाखिनानै जोंनि बे बर' फरायसा थुनलाइयारि गौथुमनि जोंहा रुफाथि मायथाइ फालिथाय जों हाबाफारिखौ लादों। बे रुफाथि मायथाइ हाबाफारिखौ जोङो 16 एन्ड 17 बे मोननैजों सरजाबनानै जोङो लानाय जादों। दा बे लेखायै दिनै जोङो बर' थुनलाइ सानखौ जोङो लोब्बा लाखिनानै फुंबिलि समाव जोङो जाथा बिर होनाय बे हाबाफारिखौ जोङो लादों। बे जाथा बिर होनाय हाबाफारियाव जोंहा मेनलि जोंहा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलार सार बिथाङा जोंनि गेजेराव फैदों आरो बेजोंनो लोगोसे मानगोनां सार जोंनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी सार बिथाङाबो बाहागो लादों आरो माखासे एफिलियेटेड कलेजनि फरायसा फरायसुलि बिथांमोनाबो बाहागो लादों। जों गोजोननाय मोनदों दि बर' राव जि बर' थुनलाइ सान बेखौ फालिनानै। आरो बेजोंनो लोगोसे जोङो बुंनांगोन दि जोंहा 17आव जोङो स्पेसियेलि जोंनि बे बर' फरायसा थुनलाइयारि गौथुमनि जे रुफाथि मायथाइ हाबाफारिखौ जों लादों, बेयावहाय जोङो मेनलि जोङो सरजाबनानै लादों खन्थाइ बादायलायनायनिफ्राय जोंहा हारिमु बादायलायनाय, नङा होमबा? हारिमु बादायलायनायनिफ्राय जोंहा माखासे सुंद' सल', बाथ्रा दान्थेनाय हाबाफारिफोरखौ जोङो लादों। आरो मेनलि जोङो बुंनो थाङोब्ला जि बर' फरायसा थुनलाइयारि गौथुमनि मेन जोंहा तत्वआनो जाबाय माथो, माने मट्ट'आनो जाबाय जोंहा हारिमु थुनलाइ सिबिनाय आरो बेजोंनो लोगोसे जोंहा बर' राव। दा बे बेलाखौ जोङो सरजाबनानै बे हाबाफारिखौ फालिनो थाखाय जोङो लानाय जादों। ओरैनो गौथुमा मा मा खामानि मावो होननानै बुङोब्ला, जि एफिलियेटेड कलेजफोरावबो, गासै एफिलियेटेड कलेजाव गैजोबा बसलिसा, थेवब्लाबो मोननै मोनथाम, जेरैबायदि मोनब्रै मोनबा बेफोरबायदि कलेजफोराव जोंहा दङ। दा बे लेखायै जोङो इउनिभारसिटिनि सिङाव जोंनि बे बर' फरायसा थुनलाइयारि गौथुमा सम सम जोङो थुनलाइ बिथिंखौ जोङो नोजोर बोनानै थांनाय बोसोराव जोङो अरदाबसिननि खन्थाइ आद्दा मोनसे जोङो लादों, जे बर'नि जि गेदेद गेदेद खन्थाइ लिरगिरि बिथांमोनखौ जोङो लिंहरनानै जोङो अरदाबसेननि खन्थाइ आद्दाखौबो जोङो थांनाय बोसोराव जोङो लानाय जादों। दा बेबायदिनो थुनलाइनि बेलायाव जोङो माखासे नोजोरथि बोनानै जाहाथे जोंनि बर' राव थुनलाइ, जोंनि हारिमु आरो बेजोंनो लोगोसे जोंनि हांखोफोरा जाहाथे थांनानै थायो जोंनि गेजेराव, बे लेखायै जोङो बेफोरबायदि जोङो हाबाफारिखौ जोङो लायो। जों मोनथियो, फरायसा हिसाबै जोंहाबो बिबान दङ जे थुनलाइखौ सिबिनायनि, थुनलाइखौ जोंहा फेहेरनायनि। दा बे लेखायै जोङो खामानि मावो बसलिस हिसाबै जोङो नैबे इउनिभारसिटिनि सिङाव। बेखिनियानो आरो। गुबुन गुबुन कलेजफोरनि स्टुडेन्ट। गुबुन जि एफिलियेटेड कलेजनि बिथांमोना अलरेडि जोंहा मोनफैबाय। दा बिथांमोना फोरमायदों दि बिथांमोननि जि कलेजफोरावबो बिथांमोना बर' थुनलाइ सानखौ फालिगोन। दा बिथांमोनखौ जोङो बुंदों, नंगौ, थिगानो, बर' थुनलाइ सानखौ मोनफ्रोमबो एफिलियेटेड कलेज साव जि हाबाफारि दङ जिहेथु, नङा होमबा, फालिनायनि जिहेथु बिबान दङ, जों फालिनांगोन। दा बिनिखायनो नोंथांमोना जेनेब्ला बिथांमोनखौ जोङो 1 बाजियाव जोङो लिंहरनाय जादों आरो रेजिस्ट्रेसन खालामनानै जोङो डिलिगेट सेसनखौ दिनैनिफ्राय जों जागायगोन आरो जागायनानै जोङो गाबोन अपेन सेसन जोङो हाबाफारि दङ। बे लेखायै जोङो हाबाफारिखौ जोङो खुंफुंदों।